खुलुमबाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो गोजोनै दङखौ। आं रजनि बर'। दिनै आङो बै हाजो खर'नि दावराइ जाहार होननाय मोनसे जायगायाव थांनायनि मोनसे भिडिअ लाबोनाय जाबाय। बे जायगाखौ आङो फेसबुकनि गेजेरजों मोननाय जादोंमोन। बिथां अजय बसुमतारी होननाय सासे बाथौ सिबियारिया बाथौ थानसालिखौ जोबोद समायना रमायनायै बानायनानै लादों। बे नुथायखौ आङो फेसबुकनि गेजेरजों नुनो मोनदोंमोन। बेखौनो दिनै आङो ओरैनो थास्लायस्लाय जायगा बेरायथ' दिनै ओंखारबोनाय जाबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो जायफ्रा आंनि भिडिअखौ दिनैसो नायदों बा नुदों बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो, जाहाथे आं गोदान गोदान भिडिअ आपल'ड होयोब्ला नुनो मोननाय बायदियै। नै नोंथांमोनाबो मालाबाफोर ग्रासलेण्ड आरो बगामाथि बेफोराव गिदिंनो फैयोब्ला बे लामाजोंनो फैनो हागोन। लामाफोरा फैनायाव जेबो असुबिदा गैया। मिथिंगानि समायना रमायना बिफां लाइफांजों बुंफबनाय। नोंथांमोना बे आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्टफोराव होजागोन। जोङो फैनाय न'खराव सफैबाय। लामाखौ बेबायदि समायना रमायनाय गेटजों बानायनानै लादों। बेनो अजय बसुमतारीनि न'खरा। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। आङो बे बाथौ थानसालियाव बिबार बावखांबाय। बिबार बावखांनायनि उनाव बिथांमोननि पारमिसन लानानै आं भिडिअ खालामदों। बे भिडिअखौ आं नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होननानै खालामनाय जाबाय। नै बेनो जाहैबाय बर'नि गोदोनि गोमालांनाय जोहोलाव जोहोलावजोफोरनि अन्थाइनि मुसुखा। बिथाङा गावनो गावनि आखाइजों अन्थाइनि मुसुखा बानायना दोनदों। बे जाबाय सिखोना जोहोलाव। नोंथांमोना मोनथिखागौ, जायफोरा बर'नि जारिमिन फरायो बिथांमोना बयबो मोनथिखायो। बे जाबाय बिरगोसि। गोथां दख'नायाबो अन्थाइजोंसो, बेखौ गानहोनानै दोनाखै। आर'नाइयाबो अन्थाइजोंसो बानायनाय। नोंथांमोना गावनि मेगनजों नुयोब्ला जोबोद गोजोननाय मोनगोन। माब्लाबा फैजागोन। सेरजोंनो हिमालय हाजोनिफ्राय बोहैबोनाय दैखौ गावसोरनि सेरजोंनो जावनानै लाबोनोबो हायो, माने लाबोयो आरो बिथांमोना। जेबो दैनिबो जेबो असुबिदा गैया। मिथिंगानि महरा जोबोद थाजिम गोजोन, बिफां लाइफांजों बुंफबनाय, गोथार बारहावाया बारो। बेबायदिनो बर'नि जोहोलावजोफोरखौ बिथाङा बानायना दोनदों। बे जाबाय गाम्बारि सिख्ला, मोनसे समनि जोंनि बर'नि जोहोलावजो, दाहाल थुंग्रिजों दावहा नांग्रा। बेनिफ्राय बिथिंहाय जोहोलाव दैमालुखौ बानायदों। बिथाङा जोहोलाव दैमालुखौ बानायनायजों लोगोसे मैदेर गुफुरखौबो बानायफादों। बे मैदेर गुफुरानो बिथां जोहोलावनि जिउ जोबनायनि जाहोन जानानै फैदोंमोन। जायफोरा दैमालुनि सल'खौ फरायदों बिथांमोना मोनथिखायो। आरो बिथिं जोंनि बर'नि राजा रानिखौ जोबोद समायनायै बानायना दोनदों। आं जोबोद गोजौ गिदिरै बानायदों बिथां अजय बसुमतारीया बर'नि राजा रानिखौ। नोंथांमोना गावनि मेगनजों नुफैयोब्ला जोबोद गोजोननाय मोनगोन। माब्लाबाफोर माने सानदेनि टाइमाव गथ'फोरखौ लानानै बेबायदि मिथिंगानि गोथार थासारिथिं बेरायफैयोब्ला गोसोखौ गोजोन मोनो, गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनो। नोंथांमोनाबो माब्लाबा फैयोब्ला बे थानसालिखौ नायफैनो हागोन। बिथाङा गावनि खरसाजोंनो गावनि आखाइजोंनो बेफोर मुसुखाफोरखौ बानायदों होननानै फोरमायथिदों। नैबे जाबाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म। बिथाङा बर'नि बिफाखौबो अन्थाइजों बानायनानै दोनदों। बेनो जाहैबाय बिथांनि बाथौ थानसालि। बाथौ थानसालिखौबो जोबोद थेलेब लेब मोजाङै बानायनानै लादों। बिथाङा बेयावनो सिबिनाय हाबाफारिखौ खालामो। बिथाङा बुधबार आरो शुक्रबार बे साननैखौ दोननानै गुबुन सानाव सप्तानि गासै दिनावनो बे थानसालियाव हाबो। बुधबार आरो शुक्रबाराव बिथाङा बजार खालामो होननानै बुंदों। बेनिखाय बे थानसालिखौ बिथाङा दोनथ'यो होननानै बुंदों बे दिन मोननैयाव। बेनो बिथांनि गोथार थानसालिया। बेयाव बिथाङा सिङाव
सिबियारि महरै जनानै दङ। बेयाव जोङो खुलुमखांबाय। नोंथांमोनाबो माब्लाबा खुलुमनो फैजागोन। भिडिअ'आ एसेनोसै, खुलुमबाय।